मोनदों बेना इसिमहा बेनो मोननाया आथिया थोंनैबो गैबावलांबाय बयबो रायजो राजाफोर खोनासंनानै लादो हरनि समावहाय गावबा गावनि फिसाफोरखौ जानला मोनला दा हगारलाबायसै मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों दिनै हरनि समावहाय बेनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट सुबाइजार बिसिडिसिनि सिङाव थानाय नांदरबारि गामियाव दिनै हरनि समावहाय गिलु बालु साखन्दहरा हाबदोंमोन उसुं जावनानै बेबायदिनो गथ'खौ आखायाव हमनानै बोबायमोननो दा ओरैबायदि गिख्रंथाव आरो आं बे भिडिअखौ नोंथांमोननोहाय देखायनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो फैबाय थानाय समफ्राव बेबायदिनो जोंनि गथ'फ्रा खायफा बेबायदिनो बिमा मिथिया बिफा मिथिया हरथि सानथ्रि बोजों बेरायो बेबायदिनो बेरायग्राबो थायो बेनिखायनो गावबा गावनि बिमा बिफाफ्रा एसे गावबा गावनि गथ'फोरखौहाय दायथ' लादो मानो होनना बुङोब्ला सिटुएसना मोजां नङा दा ओरैबायदि गथ'खौ आखायाव हमनानै बोबायमोननो दा बेनिखायनो गथ'फोरखौ हरनि समावहाय हगारलाबायनो नाङा आरोना ओमफ्राय आं बेखौनो बुंगोन जाहैबाय खायफा गार्जेनफ्रा गथ'फोरखौहाय न'आवल' ज' दोननानै हरनि समावबो थाया बोजों बेरायो दा बेबायदिनो माबे समाव मा जागोन बेखौ मिथिया दा बेनिखायनो मोनायोब्ला एक्चुअलि खामानि दामानि गैयाब्ला गावबा गावनि गार्जेनफ्राबो गावबा गावनि न'फ्राव थाब फैनानै थानांगौ मानो होनना बुङोब्ला सानसेनि दिनखौ मोजां होननानै साननानै लाजाया दा बेबायदि साखन्दहरानि दावराव जालायबाय आरोखि दाना अब्ला नायलांदो भिडिअखौ आं देखायलांनोसै मोनदों दा नायदो नै लोगोफोर नैबे बाबुखौनो बोनायनि चान्स लाबायमोन नैबे बाबुआ 4 बोसोर जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा 4 बोसोरनि गथ'खौनो लांनायनि खायदा लाबायमोन अब्ला बिसिबां गिख्रंथाव नै नायदो नै बेबायदि आरोखि बे सेराव ओरै गाखोनाय मानाय गेलेबाय थादोंमोन बै बिसिनाव ओरै बुसिबाय थादोंमोन बोदों सरि नायना लादो नै दा हुसियार आरोखि बेबायदिनो जोंनि गामियावहाय सखन्द्र हाबनाय नोंथांमोना खोनानो मोनबाय आरो जों गुबुन जायगायावसो खोनाबाय थादोंमोन सखन्द्र हाबनायखौ दिनैहाय जोंनि गामियावनो जाबाय नै नायना लादो बेजोंनो माने गेलेबाय थादोंमोननो गथ'आ गेलेबाय थानायावहाय जावनानैहाय बोहरबायमोन आरो ससे बोखाबायमोन ने एकदमबारे माने बोखाबायमोन आरोखि ओमफ्राय माबोरै नुसनानो बिमाया बेयाव खामानि मावदोंमोन माने सिगांनिफ्रायनो जावबाय थादोंमोन होनबालाय सिरि जावबाय थादोंमोन दा नै ओरैहाय माखासे न'खरनि मानसिफोर दङ ओमफ्राय एसे फोरमायना हरदो बियो सिगां सानसे फैखादों आदै फैबाय बियो गन सोबाय ओमफ्राय सानसे दिना जिरायबाय सानसे दिना जिरायनानै नै उसुं जावफैनानै बियो गथ'खौ बरनबाय बे गथ'आ गाबबाय नालाय आइदे होननानै बिमा मा जाखो होननानै नाहरबा माने गथ'खौ बरनलांनायखौ नुबाय ओमफ्राय मा जाखो होनना हमलायलायनाय सेलायलायनाय नुबाय आरो आखाइया ग्लस गाननाय गोजा गोसोम सिनाय मोनाखै मानसिखौ मिथिया आरो बिफाबो गैयामोन ना खैला मैलावसो थांदोंमोन जामायजो दंमोन ओंख्रि संदोंमोन ओंखाम संदोंमोन गावसोरथ' बिमा फिसा न'आवसो हाबनानै थानायमोन आं बिसिना बबाय थानायावनो आथिं हमनानै बरन लांदों आरो ओमफ्राय आं आखाइ हमनानै थाब्रु हमनानै बोबोफिननो मोनदों आरो ओमफ्राय नुबासैबो मानसिखौबो आखाइखौल' नुहुरदों नों एसेबो थाल मोनथाराखै नामा जावदों होननानै जेबो थाल मोनाखै नोंनि सन्देहआवहाय जेनेबा बर'फोर दं नामा दं नामा नुबासै आखाइखौल' नुबाय माने बिसोरो फुरा ड्रेसै फैदोंमोन ने औ